खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं आसाम पुलिसखौ सिगिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला एजिपिनि लेङाइ नेहाथारि मानाव गेदेर कास्टम बसुमतारी बिथाङा मैया उदालगुरि जिल्लानि रौतायाव इनायै पुलिसजों इनकाउन्टार खालामजानाय नखरखौ नायफैनाय समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि खिनाराम बर'नि बदलै डिम्बेश्वर बसुमतारीखौ मानो गावथारखो आरो डिम्बेश्वर बसुमतारीनि बिसिया फिसायनि गोथै सह'खौ बिनायाव आसाम पुलिस डिपार्टमेन्टआ मानो हरनो हायाखै आरो मानो मोखांखौ दिन्थिनो हायाखै होननानै सोंथि दिखांदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि जेब्लासिम डिम्बेश्वर बसुमतारीनि बिसि आरो बिनि नखरा थार आयेनारि बिजिरनाय मोना अब्लासिम बिथांमोनहा दुखुथिया नखरजों लोगोसे गसंफागोन होनना गोख्रोङै फोरमायदों। लोगोसे बिथाङा आसाम पुलिस डिपार्टमेन्टखौ थांखिनानै सांग्रां खालामना फोसावदों दि जेब्लासिम थार बिजिरनाय मोना अब्लासिम बिथांमोनहाबो नागारनाय नङा। गोनांथि जायोब्ला साफा साफा पुलिसफोरनि सायाव नायबिजिरनाय जागोन होननाबो आसाम पुलिस हान्जाखौ सांग्रां खालामना फोरमायबावदों। नैथि रादाबाव दं प्रमद बर'आ बड'लेण्डनि ब्रेन्ड एम्बासादर। बे बाथ्राखौ बुंदों मैया क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव खुंजानाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि बेखेवनाय हाबाफारियाव बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर मानाव गेदेर बिबेक आनन्द अबराय बिथाङा बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन। बे बाथ्राखौ बिथाङा बड'लेण्डनि समायना रमायना लामा आरो नुथायफोरखौ नुनानै फोरमायदोंमोन दि दिनै गुवाहाटीनिफ्राय बड'लेण्डसिम दावबायबोनानै आं जि नुथायफोर नुदों बेफोरखौ नायनानै मुम्बाइनिख्रुइ बड'लेण्डनि लामाफ्रा समायनासिन जाबाय आरो सावथुननि फोथाराबो बड'लेण्डआव गोबां टेलेन्टेड आर्टिस्टफोर दंसै होननानैबो बिथाङा फोरमायबावदों। लोगोसे बिथाङा बड'लेण्डआव थानाय सावथुननि फावखुंगुरफोरजों सावथुन मुलुगाव माबायदि जौगालांनांगौ बेनि सायाव सावरायना बोसोन होनो गोसो जादों होनना फोरमायदों। आरोबाव बिथाङा फोरमायबावदों दि सिगां समाव बड'लेण्डआव दावराव दावसि दङमोन नाथाय दा दावराव दावसि आरो एना एनिया जोब्बाय आरो आंबो बुहुमनि मानसिफोरनो बे रादाबखौ फोसावहैगोन दि बड'लेण्डआव जेबो दावराव दावसि गैला आरो गोसो बायदि उदाङै दावबायहैनो हासिगोन आरो बे गासै गोजोन थासारि फैनायनि गुदि दैदेनगिरिया बिटिआरनि चिफ प्रमद बर' होनना बिथाङा फोरमायबावदों। थामथि रादाबाव दं आसाम रायजोनि गेजेराव ड्राग्सनि हेंथायै पुलिसआ गोख्रों संदानबाय थानाय समावनो मैया कार्बि आलं जिल्लानि बकाजानाव गोबां बिबांनि जाथोसे ड्राग्स हमनो मोन्दों। मख'नो गोनांदि पुलिसआ गंसे बासनि सिङाव सिग्रोमनानै बेगनिफ्राय 15 कौटि रां बेसेननि गासै 5 केजि ब्राउन सुगारखौ हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं चिरांनि संरैखाथि हाग्रा ओनसोलनि लुंसुं ब्लकआव आयेन बेरेखायै न' बां लुनानै थानाय सुबुंफोर एबा दखल खालामग्राफोरनिसिम हल्थुगाव डिभिजननि उल्टापानि रेन्जआ सांग्रांथि नटिसखौ दैथायदों। मख'नो गोनांदि फैगौ 2 सप्तानि गेजेरावनो बे संरैखाथि हाग्रा ओनसोलनिफ्राय गाव गावनि धोन सम्पथिफोरखौ लानानै न'निफ्राय ओंखारलांनो मिथिहोखानाय जादों। जुदि बिथोन होनायखौ नेवसिगारोब्ला बिफाननि आयेन बायदियै गोख्रों राहा लानाय जागोन होननानै मिथिहोबावदों। 5थि रादाबाव दं नंखाय इनकाउन्टार खालामनायनि सायाव मैया मिरु बनसु आतसु आरो बाक्सा जिल्ला बनसुआ उदालगुरि जिल्ला बेंगिरिनो गोसोखांलाय गथायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि जय।